फां फुं जायाफ्रामा आं बायदि समायना सिख्लाखौ फटायनो फैदों लाजियासै नोङो लाजियासै समायना सिख्ला फटायनो फैदों नों बायदि खावलायाव सान्द्रिसे मेकआप दाफबनानै गावखौनो समायना होनग्रा सिख्लाफोरखौ आङो मिथिबायना आंनि वाट्सएपनि ब्लग लिस्टआवसो बांसिन दोनो आरो नों बायदि बे जेनाखि बेफोरबायदि समायना देखायोना जायफोर माने मेकआप खालामनानै नों बायदि आरोना किसुमान जायफोराथ' माने जायफोर देखायग्रा बिसोर बेलेगखा जायफोर नों बायदि इग'नि दङ नोंनि बायदि खर'नि नोंनि बायदि टेलेन्टनि बैसोर मानसिफोरखौ आङो एक्सेप्टबो खालामा फ्रेन्ड रिकुवेस्टबो हरा मिथिबाय बिसोरसो आंनाव हरो खिन्थु बिसोरबायदि मानसिया जुदि नों आङो एक्सेप्ट खालामफ्लाङोबा बा नोङो एक्सेप्ट खालामफ्लाङोबा मा खालामो बैसोरबायदि सिख्लाया एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव नोङो लाइक लुगैगोन बियो लाइक मोनखांबाथाय मा जागोन लेभेल एटिटिउड बा आंनाव स्किननि फलोवार्स दं मा दं घन्टा बे माबा जाबाय नामा समायना सिख्लानि भेलु समायना सिख्लायाबो गाज्रिबो थाजोबा मोजांबो थाजोबा किसुमाना मोजांबो दङ किसुमाना गाज्रिबो दङ मिथिबाय समायना होनबानो जे बेयो समायनाबानोखि बिनि आखला गाज्रि जाजोबगोन बे नङा बुरबक साला सिखायनो फैदों